बाक्सा जिल्ला रुपुय हालामनि राजाबिल गामिनि गंसे माइ दुब्लियाव दङ बड'लेण्डनि मैखोम आबादारि बिथाङा दा दारेन बर'नाव माइ आबादनि सायाव आङो फंनैसो सोंनो नागिरदों। बिथाङा मेसें बोथोरावबोदि एसेबां माइ आबाद मावो बिनि थाखायनो आङो बिथां केमेरा पार्सन नबजित नार्जारिखौ आङो माइ आबादनि सायाव आङो बिथाङा दा दारेन बर'नाव मोगा-मोगि लानो नागिरदों। आच्छा नोंथाङा मा माइ आबाद मावो बेवहाय? बहाय आङो दा लाल बंग माइ गायदो। दा बे लाल बंगआ बिराद उन्नत जायोनो। बिगासेयाव बेसेसो माइ मोनो नोङो? बिगासेयाव 30 मननै जायो। दाने 32 मनसो जायो आरो। बिगा बेसेसो मावदों? दा बेयाव बिगाथाम जागोन आंनिया खेथि बोथोरा। दा आङो मेसें बोथोराव नै दा बर' माइखौ गायबाय, एरि माइ होनो। बेनिफ्राय आङो इनि सिगाङावहाय आङो बेसर फोदोंमोन, बेयो 2.5 माल' जायो। माने बिगासे हायाव आंहा तारमाने फसला 3 जायो। बे दुब्लियाव आंहा माने गानोनो जागा गैया। दिनै आं बायदि बेफोरबायदि मावोब्ला जोंनि राजाबिल गामियाव बहुत उन्नत जागामोन। सात्र सात्रिफोराबो रोंगौमोन। दा सोरबा फरायनायाव थाहैनानै मोजां जादों। खेथियाव जुदि एसे गोसोफोरखौ होनानै मावोब्ला जोंनि बे बड'लेण्ड समाजाव बिराद मोजां जागोन आरो। आच्छा नोंथाङा मेसें बोथोरावबोदि एसेबां माइ आबाद मावो, सारा बड'लेण्डनि मानसिफोरखौ नोंथाङा बिदि मा खालायजानो लुगैयो? आं जेरै मावदो बेबायदि मावोब्लाथ' दुब्लिया खालि थानाय नङा, फैसायाबो अभाब जानाय नङा ओरैनो इयो आरो। आं बेखौ सानो आरो। मावजानो लुबैदों आरो? मावजानो लुगैयो आङो खामानिखौ आं जेरै मावदों बिदि। दाथ' आङो जानायनि अभाबानो गैया। माने आंनो बिगासे हायाव आङो मथा मथि आङो फसला 3 जायो नालाय, बे फसल 3आव आं मथा मथि माइब्लाथ' आंहा 60 मन 70 मन माइ जायो आरो। मा आयदायै गायदों नोंथाङा? आयदाया आङो एसे डिसिप्लिनै गायनाय जादों। मानो होनबा बेयाव द्रजार मारिनाय जागोन ओरैहाय गोलावै। द्रजार मारिबाथाय हाब्रु जागोन। हाब्रु जाब्लाथाय तारमाने माइआ माने एकदम नोगोद जाखायो आरो। बैगानिक आदबै मावदों नामा नोंथां? बैगानिक पद्धति हिसाबै मावदों आङो। दा बे पद्धति हिसाबै आं उन्नतिनानै गायबाय थायो। दिनै आङो 8-9 बोसोरसो जाबाय बहाय आं खेथि खालामनाया। बिदिनो एनजिअफोराबो अननानै आंनो द्रजार होफैदो आरो। 3सो द्रजार होफैदो। मेसें बोथोरनि आलु गायनायनि माबा दांलायनाङि एसे द्रजार होफैदो। दा नै लाइनै गायदों, नैबे लाइनखिजा खृष्टानसो। नैबे लाइनजों तारमाने द्रजारखौ ओरै नारनानै हाब्रु खालामो बेबायदि आरो। दा आङो बेबायदि जुदि फसल मावनानै जुदि जोंनि बड'लेण्ड रायजोआव सात्र सात्रिफोरा बेबायदि मावोब्ला थाखा फैसा जोबनाय नङा आरो आं मावजानोबो लुगैयो ओरैनो बेकार थास्लायस्लाय। दिनै बड'लेण्ड समाजावथ' बेसेबां उन्नत जागोन आरो बेबायदि जोबनो गैयै थाखा फैसायाबो जागोन आरो। दिनै आङो बेवहाय माइल' गायाखै आरो दंफां लाइफांबो इयाव मेहगनि गायदो, इउपि केलकातानिफ्राय लाबोदो आरो साल दंफां बायदिनो। आरो आङो थालिर बागान गायदो इयाव। थालिर बागान दङ, फान्थाव दङ।